बे समाव थाखानाय एसटिफोरा खैफोदाव गोग्लैनो थांगासिनो दं नामा मोनसे गिदिर खौरां थारैनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एसटि दाबिनाय एबा मोनद' हारिनो एसटि बिलाइखौ लानानै बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोनां बाथ्रा एबा बे समाव बिथाङा मदद होनायखौ फोरमायदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आदिबासीफोरा बे समाव तिनिसुकियाव गोख्रों सोमावसारनाय लादों एबा बे समाव एसटि दाबिखौ लानानै सोमावसारदों आरो बे सोमावसारनायखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गोनां बाथ्रा एबा बे समाव बिथांमोनखौ मदद होनाय फोरमायथिदों बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे बे समाव बे एसटि दाबियाव बिजेपि राजखान्थि हानजायाबो बे समाव लोब्बा दङ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे बे एसटि दाबियाव बिजेपि राजखान्थि हानजानि सोद्रोमाफोराबो बेवहाय सोमोन्दो दं एबा लोब्बा दं मानोना बे समाव बे सोमावसारनायाव बिजेपि राजखान्थि हानजानि सोद्रोमाफोराबो बाहागो लागोनखौ बाथ्रा बुंथिदों एबा खेंसालि बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव एसटि दाबिखौ गनायना लानायनि बाथ्रा मख'दों थारैनो मख'नांगोन जे बे समाव थारैनो बिथांमोननि दाबि एबा एसटि दाबिया थार दाबि होननानै बाथ्रा बुंथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा प्रतिबाद হোৱাটো উচিত আৰু ন্যায্য দাবী মানুহে আন্দোলন কৰিব আৰু এই আন্দোলনটো জনজাতিকৰণৰ কাৰণে আৰু বিজেপিৰো তাত সমৰ্থন আছে नाथाय बे समाव साननो गोनां बाथ्राया बेसो जे थाखानाय जे एसटिफोर जाय एसटिफोरा बे समाव खैफोदाव गोग्लैगोन नामा मानोना बे समाव मोनद' हारिनो जुदि एसटि बिमुंखौ एबा स्टेटासखौ जुदि होयोब्ला बे समाव थाखानाय एसटिफोरा बे समाव खैफोदाव गोग्लैनायनि मोनसे इसाराखौ जों बुंनो हायो मानोना बे समाव मोनद' हारिनो आरोबाव जुदि एसटि होयोब्ला एबा थिसनोब्ला बे समाव थाखानाय एसटिफोरा गोबां मोनथायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जागोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो बे समाव गोबां दल संगठना बे आयदाखौ लानानै एबा बे समाव थाखानाय जाखिनि एसटिफोर बे एसटिफोरा जोबोदनो मोनसे संखिखांनाय फैदों मानोना बे समाव गुबुन जायगायाव एसटि स्टेटासनि थाखाय एबा मोनथायनि थाखाय दाबि खालामनायखौ आसामाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे समावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे एसटि दाबिया थार दाबि आरो बिथांमोनजों बा बिथांमोननि दाबियाव जोंनि सोद्रोमाफोराबो दंफायो होननानै बिथाङा मदद होनाय बाथ्रा फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बेनो जुदि सैथो जायोब्ला जुदि थार बिजिरनायखौ नोजोर बोनानै बे समाव बिथांमोननो एसटि जुदि होयोब्ला थाखानाय एसटिफोरा जोबोद मोनसे खैफोदाव गोग्लैनायनि मोनसे इसाराखौ जों बुंनो हायो आरो बेनि सावगारिखौ नुनो मोनो जे बे समाव जुदि एसटि होयोब्ला थाखानाय एसटिफोरा गुबुन मोनथायनिफ्राय बे समाव जानगाराव थानायनि बा थागोनखौ रोखा बुंनो हायो प्रतिबाद হোৱাটো উচিত আৰু ন্যায্য দাবী মানুহে আন্দোলন কৰিব আৰু এই আন্দোলনটো জনজাতিকৰণৰ কাৰণে আৰু বিজেপিৰো তাত সমৰ্থন আছে আমাৰ দলৰ সদস্য সকলো আন্দোলনত আহিব আমিতো এই আন্দোলনত বিজেপিও জড়িত আছে প্ৰতিবাদ হোৱাটো উচিত আৰু ন্যায্য দাবী মানুহে আন্দোলন কৰিব আৰু এই আন্দোলনটো জনজাতিকৰণৰ কাৰণে আৰু বিজেপিৰো তাত সমৰ্থন আছে আমাৰ দলৰ সদস্য সকলো আন্দোলনত আহিব আমিতো এই আন্দোলনত বিজেপিও জড়িত আছে প্ৰতিবাদ হোৱাটো উচিত আৰু ন্যায্য দাবী মানুহে আন্দোলন কৰিব আৰু এই আন্দোলনটো জনজাতিকৰণৰ কাৰণে আৰু বিজেপিৰো তাত সমৰ্থন আছে আমাৰ দলৰ সদস্য সকলো আন্দোলনত আহিব আমিতো এই আন্দোলনত বিজেপিও জড়িত আছে প্ৰতিবাদ হোৱাটো উচিত আৰু ন্যায্য দাবী মানুহে আন্দোলন কৰিব আৰু এই আন্দোলনটো জনজাতিকৰণৰ কাৰণে আৰু বিজেপিৰো তাত সমৰ্থন আছে আমাৰ দলৰ সদস্য সকলো আন্দোলনত আহিব আমিতো এই আন্দোলনত বিজেপিও জড়িত আছে